बे समाव आखाइ दिखांनि होनना बुङोबा नोंसोर मानो बुजियाखै नोंसोरनि आत्माया मालाबा जास्ट नोंसोर टेलेन्टखौ दिन्थिफैयो नोंसोरनि दिन्थिनायखौसो नोंसोर फैयो बेखौ इसोरा लुबैयाखै जोंखौ समाजाव जों इसोरनो जोंनि गोसोफोरखौ इसोरनो हगारना होयो जोङो नम्र आरो गुरै जायो नम्र गुरै जायो इसोरा जोङो ब्लेसिं होगोन आशीर्वाद होगोन बै बाबुमोनानिमोन रावखौबो दालाजि रावखौबो दागि माने जों सोरगोनि मानसि इसोरनि जों मानसि बिसाफोर जानायखाय बै नम्र आरो अबेडियेन्स जायो जों इसोरनो जों गोसोखौ हगारना होयो गथायो जों जोंनि गासै मोदोम जिउखौ बे मेथाइखौ जों रोजाबनानै इसोरा फुल अफ जोंनि जिउखौ जों इसोरनो होयो बे सानजौफु सम जोंनि बोथोरा जोंनि जेंनाय सोरखार जाथिफोराव गैलिया अजाया खृष्टनाव बै जिउनिफ्राय थांनो जाय थांबायानो जों दिनै जायफ्रा बाइबेल बिजिरनानै नायो बे मानसिफ्रा दिनै आत्मा जोंखौ सिनायनो हाबाय अजाया खृष्टनाव गावखौ जोङो गाज्रिनिफ्राय जोङो हामजानिफ्राय जों खारग'नो Praise the Lord. Yes, hallelujah. Thank you, Holy Spirit. Somebody pray.
इसोरखौ थांनाय बायदि जों आरज खालामगोन हालेलुया हालेलुया जोंनि मोदोमाव जोंनि बिमा इसोर नों महानिबो महान शक्ति गोनां इसोर जेब्लायबो नोंखौ इसोर हातनिफ्राय बासायनो हानाय इसोर जाकबनि इसोर आब्राहामनि इसोर इसहाकनि इसोर जोंनिबो इसोर जों साफ्रोमनिबो बोलोग्रा इसोर आफा दिनै नोंखौ बाख्नाय सिबिनायजों लोगोसे गावखौ नंखर खालामनो थाखाय दिनै बे गोथार बे मन्दिराव फैदों आफा जोंखौ नों नाजावदो आफा जोंखौ नों नाजावदो जोंनि गासै अपराधफोरखौ नों निमाहा होदो आफा जोंनि गासै भुलफोरखौ नों निमाहा होदो आफा जोंनि दायफोरखौ नागारदो आफा नोंनि लेखायाव गोबां पाप मावो जोंनि नायनायफोरजों जोंनि थाबायनायफोरजों जोंनि साननायफोरजों जों गोबां बेबायदि पाप मावनायजों नोंखौ दुखु होयो आफा दिनै जों फैदों नोंनि खाथियाव नोंनि अनजाग्रा बिसाला बिसाजोफ्रा आफा दिनै नोंनि खाथियाव फैदों गावखौ गथायनो थाखाय आफा नों नाजावदो जोंखौ नों खालामदो आफा नों गोबां राहाखौ नों दिन्थिदो आफा गोबाङानो फरायनाय बिसयफोर गिनाय मोन्दों गोबाङानो बोथोरखौ लानानै गावखौ गिनाय मोन्दों माबोरै सोलिलांनो माबोरै गसंथानो थाखाय गोब्राब कठिन मोन्दों सामलायनो थाखाय गोब्राब मोन्दों आफा नों बुंदों दागि नोङो जोंजों लोगोसे थायोब्ला गिनांगौ गैया गासैखौबो नों राहागिरि दिन्थिग्रा इसोर आफा जोंनि गोसो मोदोम जिबन नोंनो गथायदों आफा जों गासै पापिफोरखौ नों अबसे खालामदों गासै खुलुमानिखौ नों निमाहा होदो आफा दिनै बे नोंखौ बाख्नाय सिबिनायजों दसे गिनायजों दोनथ'सिगोन रोजाबनाय हान्जा मोसानाय हान्जाफोर दामनाय हान्जा साफ्रोमजोंबो नोङो खाथिजों नों दैदेनगोन बाहागो हामबायसै आरो नोंनि सम बाथियाव नोंनि पबित्र गोथार सिजों जोंखौ सुफुंनानै दैदेनो दानो फै आफा साफ्रोम गेदेर आरो गोरलै साफ्रोमबो नोंखौ बाख्नाय सिबिनो फैनाय समाव साफ्रोमजोंबो नों पहरा होदो जों मोदोम जिबनाव गोबां दुखु चिन्ता नांनाय उखैनाय गोबां दुखुफोर दंमोनब्लाबो आफा बे सम खाबुखौ जोंनो होबोनायनि थाखाय बाहागो हामबायसै हालेलुया बेनिखायनो बाहागो हामबायसै प्रभु नोंनि मंगल जाथों हालेलुया थैंक यू जीसस क्राइस्ट बे गासैबो प्रग्रामखौ बे गासैबो आसुनिफोरखौ जानो गोनां प्रग्राम उननि सेसनफोरखौ नों गारनानै होबाय हामबायसै प्रभु आफा हामबायसै बे गासैबो जोंनि गोसो मोदोम जिबन सम बासिनानै गथायनाय प्रभु जिसु ख्रिस्टनि बिबार आमेन आमेन प्रेज द लर्ड आमेन